सासे मानसि आरोना क'क्राझारनि दायो जोंनि वेस्ट बेंगलावहाय लुकापआव जोबजानानै दंफैयो हिनजाव सानै अनलि 1600आवनो मोननो थांगासिनो रायजोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोननो दाखालि आङो जाय दखनाफोरखौ देखायदोंमोन आरोना बेफोरो गासैबो जोबजोबनानै माखासे माने गोदान माने सफैबावबाय आरो गोदानैहाय सफैफिनबावबाय जायफोरनो नांगौ थाबैनो कालेक्शनफोरखौ नायनानै लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव नोंथांमोना स्क्रिनशट लानानै आंनावहाय सोंहरनो हागोन आब'मोन आगैमोन दिनै नोंथांमोननो आङो गिबियावनो देखायो प्रिमियाम कालेक्शन प्रिमियाम दखनानि जोबोर समायना एकदम लेटेस्ट कालेक्शन दे गोदानैहाय ओंखारनाय लेटेस्ट कालेक्शन कालारखौबो नायनानै लानो हागोन एकदम गोल्डन कालार बादि नुयो किन्तु गोल्डनद्रायबो नङा ओरैबादि मोजां एकदम मोनसे कालारावहाय बेखौहाय गोदानैहाय दिहुननाय जादों जायनो नांगौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लानो हागोन गाननो थाखाय ओरैबादि कम्फर्टेबल जागोन जायफोरा माने एकदम माइदिनि गाननो मोजां मोनो सुतिनि गाननो मोजां मोनो आरोना बेफोरबादि गानग्राफ्रा माने एसे बेलेग बेलेग खुन्दुंनि सिफोरखौहाय गाननो बारा मोजां मोना नालाय नोंथांमोननि थाखायहाय बेयो बेस्ट दखना जागोन ओरैबादि कम्फर्टेबलखा जायनो नांगौ बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो आरोबावनो आं माखासे मानिखौ देखायगोन दायो बे लेटेस्ट डिजाइन ओंखारनाय बेखौ नोंथांमोना मोननो हागोन दानिया नायबावदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां बेबो प्रिमियाम कटनाव बेखौबो नोंथांमोना मोननो हागोन दायो गरम बोथोरावहाय एकदम दिनै गाबोनथ' गरम बोथोराव न'आवबो थाबाय थानो गोसो जाया फेमिलिजोंहाय जेब्ला जोङो उइकेन्डआवहाय बायहेरायाव थाङो गाननो मानो थाखाय गरम जोराव सिफोरखौ जों गाननो हानाय नङा बिनि थाखायनो नै बेयो बादि मोजां ओरैबादि थान्दा आराम जाखागोन गाननो थाखाय प्रिमियाम कटननि बेखौ दायो नोंथांमोना अनलि 2000 थाखायावहायनो मोननो हागोन आरो डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा 100 रुपिस लानाय जागोन जायनो नांगौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लाबानो जाबाय नायनानै लादो नै आब'मोन आगैमोन जोबोर समायनाखा कालाराबो ओरैबादि अनथावथाव सुइट ल'खा नायनो थाखायबो जोबोर मोजां ओमफ्राय अरिजिनालाव दांबाथाय फाग्लि जाखागोन आरो ओरैबादि मोजां पसन्द जाखायो बिराद गोबां सेलबो जाबाय दिनैसिमावहाय दासिमाव जेबो कमप्लेन मोनफेराखै ओरैबादि मोजां गाननो थाखाय गुरै आरो आराम थान्दा ल'खा प्रिमियाम कटनावहाय नोंथांमोना दायो बेखौबो मोननो हागोन 2000 अनलि 2000 डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा लानाय जागोन दे बेखौ ओमफ्राय फार्स्टआव आं जाय दखनाखौ देखायदोंमोन प्राइस बुङाखै बेनि प्राइसखौहाय आङो नोंथांमोननोहाय WhatsAppनि गेजेरजोंहायसो आङो फोरमायहरगोन नायनानै लादो नै दानिया नायबावदो नै आब'मोन आगैमोन नायनानै लादो नै जोबोर समायनाखा बेबो एकदम सलाय कालाराव बेखौबो नोंथांमोना मोननो हागोन साद्रिनि डिजाइनफोरखौबो नायनानै ला ओमफ्राय बेयावहाय जेबो लरेक्सबो गैया नालाय प्रिमियाम कटन ओरैबादि गाननो थाखाय आराम जोनाय मानाय जेबो गैया थान्दा आरामल' बे समावहाय जोङो एकदम जेया गाननो थाखाय आराम रेजें मोजां एकदम थान्दा थानाय बेफोरबादि सिखौसो मोजां मोनो नालाय नोंथांमोना अर्डार होनानै लानो हागोन आरो आदामोन आगैमोन नोंथांमोनाबो जुदि हिन्जावफोरनो बायना होनो गोसोबा बाजैमोनो बिबनांफोरनो बायना होनो गोसोबा बायना होनो हागोन नाथाय एक्सट्रा मेरिटेल एफेयार खालामग्राफोरनो हरनाय जानाय नङाहाय नायबावदो नै 2000 बेखौबो नोंथांमोना 2000आवनो अनलि 2000आवनो नोंथांमोना मोननो हागोन बेखौहायबो ओरैबादि मोजांखा ओमफ्राय डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा लानाय जागोन दे प्रिमियाम कटनावहाय जोबोर समायना साद्रियाबो ओरैबादि लरेक्सबो गैया माबो गैया गाननो थाखाय जोमनो थाखाय आराम लिटुर आराम ल'खा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव नायबावदो नै सनाफोर ओरैबादि मोजां पिस्ता कालारावहाय बे प्रिमियाम कटनखौबो नोंथांमोना मोननो हागोन साद्रियाव एकदम लरेक्स गैथारा दे जोबोर थान्दा गुसु आरामल' जाखागोन दे ओमफ्राय आदामोन आगैमोन नोंथांमोनाबो बायना होनो गोसोबा हिन्जावफोरनो बायना होनो हागोन दे ओमफ्राय दसे सिगां आं बुंनायखौहाय रागा जोंनाङा मानोना दायोथ' आसामावहाय बेलेग बेलेग माबाफ्रावहाय जायगाफ्रावहाय गासैयावबो एक्सट्रा मेरिटेल एफेयार खालामनाय आरोबाव खननै हाबा लानायखौहाय गासैयावबो बेन खालामजोब्बाय
नाथाय 6 शेड्यूल जायगाफ्रावथ' दायो बेन खालामाखै माने आं बेखौ बुंनायनि जाहोना दुखु जागोन ना रागा जोंगोन होनलाय बिदिखौ खैबारे सासे मानसि आरोना क'क्राझारनि दायो जोंनि वेस्ट बेंगलावहाय लकआपआव जोबजानानै दंफैयो ओमफ्राय सानफ्रामबो जोंनि हस्पिटालावहाय बेखौहाय चेकआपनि थाखाय लाबोयो मेडिकेल फिटनेसनि थाखायहाय लाबोयो ओमफ्राय डक्टरा सोंबाय बेखौ मा जाहोननि थाखाय बिदि एफा इदि क्रिमिनाल माबाखौ मावनांगौ होननानैहाय मानोना दाया मावदों जाहैबाय मैदेर हाथाइनि बिनि थाखायनो मा जाहोननि थाखाय बेबायदि मावदों होननानै सोंबा बियो बुंबाय हिन्जाव सानै दं आंहा हिन्जाव सानैनि बिसा बुसु दङ होमबा बेफोरखौ जाहोनो लोंहोनो थाखाय आंहा 2 नाम्बारि मावाबा उफाय गैया नायदो मा बुंबावनो रायजोफोर बिदिखौ होमबा दा बिदिखौहाय रागा जोंनो ना मिनिनो ना अननो बुंलाय रायजोफोर नै बिनि थाखायनो एकदम सानना हनानै थाबायनांगौ दं आरोना जोंनि बे खुगानि सालायावबो बेगें गैया नालाय बे सालायफ्रा जेरै मोनो फिदिंबानो गिदिङो सोरखौबा थगायनानै गोदै बमब्रायनानैबो लाबोनो हायो बे आथिंफ्राबो ग्लेन गादलायनोबो हायो नाथाय नै जेब्ला गादलायनो खैफोदाव गोग्लैयो दायो बर' मानसि दायो सानफ्रोमबो जेब्ला चेकआपआव लाबोयो मालाय हारिफ्रा माखासेया सोरबाया मिनियो सोरबाया बिदि दागोन नै बेबादि बुङो होमब्ला बिदिखौ जों हारि जानानै जों दुखु मोननांगौ ना मिनिनांगौ ना अननांगौ जाखो जोंलाय दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन जोबोर समायना दै नै बेबो मोनसे ओरैबादि समायनाखा जायनो नांगौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बार अर्डार होनानै लादो ओमफ्राय बेनि जिनि क्वालिटिया प्रिमियामनिफ्रायबो दामिसिन दै प्रिमियामनिफ्रायबो मोजांसिन गाननो थाखाय ओरैबादि मोजां कम्फर्टेबल जाखागोन कालाराबो इउनिकल'खा नोंथांमोना बिहरनो नायलादो नै आब'मोन आगैमोन पियर पद्मनियावहाय एकदम जोबोर समायना मारुवा कालारावहाय दै बेखौ नोंथांमोना मोननो हागोन एकदम कालारा मारुवा थां आरो मारुवाद्रायबो नङा जोबोर समायना दै बेखौ नोंथांमोना मोननो हागोन अनलि दायो 1600आवहायनो मोननो हागोन डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा लानाय जागोन जायफ्रा आसामनिफ्राय अर्डार खालामगोन 100 रुपिस आरो जायफ्रा आसामनि बायरानिफ्राय अर्डार खालामगोन नोंथांमोननिफ्राय 150 थाखा लानाय जागोन डेलिभारि चार्जेसखौहाय दे अनलि 1600 दखनानि प्राइसआ दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन जोबोर समायना नैबेबो सफैफिनलायबाय आरोना सिगांबो फानखांखाबाय आङो बेखौहाय जोबोर समायना बै समावहाय प्राइसआबो बारामोन प्राइसआबो बांसिनमोन दायो नोंथांमोना बेखौ बिराद खम बेसेनावनो अनलि 1600आवनो मोननो थांगासिनो दङ ओमफ्राय डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा लानाय जागोन दे सनाफोर आसामनिफ्राय अर्डार खालामोबा 100 रुपिस आरो आसामनि बायरानिफ्राय अर्डार खालामोब्ला 150 लानाय जागोन आरो जायफ्रा वेस्ट बेंगलनि आरोना खाथि खालानिफ्राय अर्डार खालामोबा नोंथांमोना 70 रुपिस लानाय जागोन दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन ब्लेक कालारावहाय जोबोर समायना बेफोर दानि जाय देखायदों आङो बेफोरो पियर पद्मनिनि आरोना बेखौ नोंथांमोना मोननो हागोन बेबो अनलि 1600 दायो डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा लानाय जागोन आसामनिफ्राय अर्डार खालामोबा 100 रुपिस बायरानिफ्राय अर्डार खालामोबा 150 लानाय जागोन आरो वेस्ट बेंगलनिफ्राय अर्डार खालामबा 70 रुपिस लानाय जागोन थ' बिदिब्ला आबौमोन आगैमोन भिडिअ बांद्राय लावद्राय जायो बिनि थाखायनो बे भिडिअखौ आं एसेयावनो दोनबाय नेक्स्ट भिडिअ लाबोगासिनो दंबावो आरोबाव आङो नेक्स्ट भिडिअआवहाय आं देखायगोन नोंथांमोननोहाय मिक्स पार्टनि कालेक्सन आरोना गोबाङानो सोंहरगासिनो दं हिन्जाव गोदाननो गानहोनो थाखाय रेड कालारनिबो दं आंनियाव कालेक्सन आरो खम प्राइसनि दखनाखौबो आङो देखायबावगोन नोंथांमोननोहाय थ' बिदिब्ला भिडिअखौ नेनानै थादो बयनिबोसिम गोजोन्थों